गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। मैया मोनसे निउस नुनो मोनदों। आंनि न'निफ्राय 15 किल'मिटारल' गोजान धमधमा सासे फरायफुबाय थानाय फरायसुलिनि सायाव सासे गुबुन हारिनि सेंग्राया गाज्रि खामानि मावनो नागिरनाय। बेखौ लानानै गोबां बाथ्रा सावरायगोन दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। बेनिफ्राय आङो मैया मोनसे भिडिअ नुनो मोनबावदों। जोंनिनो बर' हारिनि सासे हेन्डिकेप बिथाङा आखाइजों मानबाय मानबाय थाबायो। आं बेखौ नुनानै जोबोद दुखु मोनदों। बेनिफ्राय दा आंनि साननायखौ आङो नोंथांमोननि गेजेराव बुंना होनोसै। दिनै आं एग्जाम्पल होनानै बुंबाय। आङो दिनै हारिनि थाखाय खामानि मावनानै जोबोर थाखा फैसा खामायबाय, करोड़पति जाबाय। गिदिर न' बां, बांला, गारि मथर, 1 लिटार थाव सोयोब्ला 100 टाकानि 8 किल'मिटारल' खारो आंनि गारिया। बेसेबांबा सम्पति गारि सब दंजोबो आंहा। नाथाय आङो बर' हारिनि सासे गोरिबखौ मददखौनो खालामनो हाया आङो 10-15 हाजार फैसानि। अब्ला आङो एसेबां थाखा फैसा खामायनानै मा जानो? बे आंनि साननाय। आं एसेबां लाख लाख थाखा खामायनानै एसेबां थाखाखौ आङो जेरावबो बेरायनानै आङो उरायो, गारो। जानायाव, लोंनायाव, हटेलाव थानायाव, बेरायनायाव। हारिनि थाखाय खामानि मावनानै बेनिफ्राय आङो सासे मानसिखौनो मदद खालामनो हाया। 20,000 टाकानिबो सासे हेन्डिकेपनो आं जेबो बायना हरनो हाया। अब्ला आङो मा मानसि जानो? बे आंनि साननाय। आं सानो जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि जेबो अनसुंथाइ मोनि हेन्डिकेप गोलैसोनानै दङ। आखाइजों आथिंजों मानबाय मानबाय थाबायो। जोङो मा खालामनांगौ? जोंफोरनो 1000, 2000, 500 टाका खांनानै जोंफोरनो बैफोरबायदि गोरिब न'खरनि हेन्डिकेपफोरनो जोङो मायबा मोनसे बायनानै होनांगौ। जेबो जाया। आं 2000 हरगोन, सोरबा 1000 हरगोन, सोरबा 500 टाका हरगोन, सोरबा 100 फैसा हरगोन। जेबो जाया। लाख लाख फैसा खरस जायो। जानायाव, लोंनायाव, लामायाव, हटेलाव रुटि गांनै आरो सब्जि लानानै जायोब्लाबो 80 टाका, 90 टाका लायो। अब्ला जोङो बोथिसेखौ दोनथ'नानैब्लाबो सोरबा गोरिबनो जोङो 1000 टाका, 2000 टाका होनानै मायबा मोनसे अनसुंथाइ होनो हायोब्ला बे आंनि साननाय। नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिला। दा आङो मैया आंनि साखाथियावनो जानाय जाथाय सासे फरायसुलिनि सायाव। दा आङो बेखौ लानानै मा बुंनो? जों दिनै जोंनि बर' हारिनि सोरबा सिख्लाफोरनि सायाव गुबुन हारिनि मानसिफोरा बायदिसिना गाज्रि खामानि मावब्लाबो जों मा खालामनो हानो? हमना लाबोनो हागोन, हमनो थोननो हागोन। हमनानै लाबोनो हायोब्ला फंनै फंथाम सोबानो हागोन। बांद्राय बुयोब्लाबो प्रब्लेम जागोन। बुथारनाथ' जों गारनो हानाय नङा। जोंनि सायाव उल्था केस जागोन। जों दिनै मा खालामनो हानो? बिनानावमोन, जोङो हमना लाबोनानै फंनै फंथाम सोबानानै जों पुलिसनो गथायनांगोन। जों दिनै बर' हारिया बर' हारिनि थाखाय गोबां नांबोबाय। जाबायदि नांदोंमोन जों बर' हारिया बैफोरबायदि जोंनि एरियायाव जोङो पावारफुल खालामनानै लानो हानायमोनब्ला, जेरै पुलिस थानायाव जोंनि बर' मानसि अफिसारफोरा जोंनि आरो माखासे कनस्टेबल डिउटि होग्राफोराबो जोंनि गोजा, जोंनो जानायमोनब्ला, पावारफुल जानायमोनब्ला जोंनि बर'आ पुलिस बिफानफोराव बायदिसिना रोखोमाव जों मा खालामनो हागौमोन? बैफोरबायदि जोंनि बर' हारिनि सायाव गाज्रि खामानि मावनो नागिरनाय बैफोरबायदि सुबुंखौ जों मा खालामनो हागौमोन? हराव खारदों होननानै जों मा खालामनो हागौमोन? सेटेप खालामना दोननो हागौमोन। जों दिनै मा खालामनो हानो? बिनानावमोन, नोंसोरनि सायाव सोरबा मायबा मोनसे खालामब्लाबो जों जेबो खालामनो हानाय नङा। जोङो होख्रावनो हागोन, लामा दथायाव जिरायना थानो हागोन। बेनिफ्राय आरो जोंनियाव जेबो गैया।
गासैबो गोहोआ जोंनि जाजोबनायमोनब्ला जोङो मा खालामनो हागौमोन? जोङो हर दहर उरायजोबनो हागौमोन। बेनिखायनो जोंनि लाइमोन बिनानावमोनाबो गावबा गावनो सांग्रां जानांगोन, हुसियार जानांगोन। आङो बे जाथायखौ लानानैसो गासैबो जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरा गावबा गावनो सांग्रां जानांगोन, हुसियार जानांगोन। जानला मोनला मानसिफोरजों नोंसोरो कन्टेक्ट थानो मोननाय नङा। नोंसोरो देरफुनाय सिख्लाफोर जानला मोनला गुबुन हारिनि मानसिफोरजों नोंसोर कन्टेक्ट थानाङा। मालाबा नोङो मा जागोन? गुबुन हारिनि सेंग्राजोंनो नोङो मोजां मोनफ्लांगोन, बेनिफ्राय मोनसे समाव नों गारलायनाय जागोन। नोंखौ मा खालामगोन? बैफोरखौनो खाबु लानानै नोंसोरखौ लामा दथायाव जमनानै हराव बबावबा फुजा नायनो थाङोब्ला, मिटिं फांसनाव थाङोब्ला नोंसोरखौ खाबु लानानै बोथ्रोगोन, गाज्रि खामानि मावगोन आरो बुथारगोन। बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो लाइमोन उन्दै उन्दै बिनानावफोरा गावबा गाव हुसियार जानांगोन। जोङो जोंनि साखाथियाव थानाय गुबुन हारिनिफ्राय जों माबायदि गोजानाव थानो हागोन? बिसोरो जोंखौ बेसेबां मोजां मोनो, बिसोरो जोंनि थाखाय बेसेबां मोजां सानो, नोंसोर बैफोरखौ बुजिनानै मोननो हानांगोन। मानो होनोब्ला जों बर' हारिया थांना थानो थाखाय गोदोनिफ्रायनो नांबोदों। मोनफ्रोमबो बुस्थुखौनो जोङो नाङै नाङै बिनानै लादों। अब्ला जोंनि साखाथियाव थानाया जोंखौ माबायदि मोजां मोननो हागोन? बेखौ साननानै नाय। जोंनि लाइमोन उन्दै सिख्ला गथ'फोरा मालाबाबो गोरोन्थि मावनाङा। आं बे उन्दै बिनानावखौ बुङाखै, बे उन्दै बिनानावा माबा मोनसे गोरोन्थि मावदों होनना। नोंथांमोना दा गोरोन्थि साननो हागौ आंनि भिडिअखौ खोनासंजोबा लासिनो। दिनै लामा दथायावबो स्कुलाव फैबाय थानाय समाव लामा ससेयाव अखा हानाय बोथोराव माबायदि खालामनो नागिरदों? अब्ला नायदो, दिनै जेबो खालामनो हायैखायसो, बासायनायखायसो माबा मोनसे खालामनायमोनब्ला, बे उन्दै सिख्लाया थैनानै थांनायमोनब्ला, थैनानै थांनायनि उनावबो जोङो बै सेंग्राखौ जेबो खालामनो हानाय नङामोन। हमना लाबोनाय जागौमोन, पुलिसनो गथायनाय जागौमोन, नङाब्ला पुलिसा हमगौमोन, जेलाव लांगौमोन आरो गफिनगोन मोनसे समाव। अब्ला बेनिखायनो जोङो गावबा गावबो हुसियार जानांगोन। दिनै जेबो जायैखायसो, खारग'नायखायसो बे अखा बोथोराव रावबो नुवामोनब्ला मा जागौमोन? जाबायदि अखामोन मैयानि दिनाव, रावबो नुवामोनब्ला, बै समाव रावबो गैयामोनब्ला मा जागौमोन? थैबायमोन ना बे बिनानावा? बेनिखायनो जोङो हुसियार जानांगोन। बेनिखायनो आं जोबनायाव बुङो, बिनानावमोन, गुबुन हारिनि सेंग्राफोरनिफ्राय गोजानाव था। मालानि समाव बिसोर जोंखौ मा खालामगोन? जेबो गेरेन्टि गैया। मैयानो नुबायना लामा दथायाव स्कुलाव फैबाय थानाय समाव मा खालामनो नागिरदोंमोन? अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै। जय हिन्द।